लोगोफोर, ब्लुटुथ माउसखौ मबाइलाव कानेक्ट बानायनानै माबोरै सालायो बेखौ जोङो नायलांदोनि आरो बिनि सिङाव मा मा थायो आरो माबोरै खामानि मावो बा खामानि बोरै होयो बेखौ नायलांदोनि। थौदो, दाना जोङो बेखौ खुलिना नायनोसै। नैबे कभारा जेब्रनिक ब्लुटुथ माउस बियो, बिनि दामा जाहैबाय नै 1499। नै ब्लुटुथजोंबो खामानि जायो आरो रिसिभार होनानैबो जोङो लेपटपाव इउस बानायनो हायो। नैबे माउसआ नायनोबो समायना आरो बिराद मोजां ग्रिप होदो, नै हमनो थाखायबो मोजांथार, सालायनो थाखाय मोजां जागोन। नै आरो बेखौ जोङो उल्थायना नायनोसै। नैबेयाव नै अबन सुइच, ओमफ्राय बिनि उनाव नै ब्लुटुथनि बाटोन, ओमफ्राय नैहाय बेटारि सोजायो। नैहाय बेटारि नैबे साइजनिया फिसाथारा नङा, एसे जखानि गेदेरा, बेखौ जोङो सोना नायनोसै। बेनि उनाव अन बानायना नायनोसै। नैबेखौ ओरै दाना सिगांखै होनांसिगोन, अन जाबाय, नै लाइट जोंबाय नैबेयाव। दाना जोङो मबाइलाव बोरै कानेक्ट बानाय नायनोसै। मबाइलनि ब्लुटुथखौ जोङो खुलिना लाग्रोनोसै। ब्लुटुथखौ जोङो अन बानायबाय, एसे थुहाबना लादो। बेनि उनाव नैबेखौबो थुहाबना लादो, बे ब्लुटुथनि सुइच। बै अरा फ्लिप फ्लप जोंगोन, नै अरा जोंबाय। बेनि उनाव नैबेयो BT 5.0 mouse, नैबेयो बेखौ क्लिक बानायनांसिगोन। नै पेयारिं ओंखारबाय, पेयार ओंखारबाय। दाना बेखौ पेयाराव क्लिक बानायदो। दाना जोंना नैबे कानेक्ट जाबाय, ब्लुटुथजों मबाइला कानेक्ट जाबाय। दाना माबोरै सोलियो नायनोसै। नै इजियैनो सालायनो हायो। दा नै नै माउसआ सालायनो बिराद गोरलै। जुदि नोङो इउटुब चेनेल बानायो, टेकनिकेल चेनेल, बिनि थाखाय बिराद मोजां बियो। बे जेराव जों जेखौ खुलिनो इहाय नै गुगोलाव जोङो जुदि माबा मोनसे टाइप बानायनो क्लिक बानायनो हायो। आरो लोगोसे ब्लुटुथ किबर्ड मोनो, बेखौ मोनबा आरो मोजांसिन जायो। बेयाव दाना नोङो टाइप बानायनो हासिगोन, नङाब्ला बेखौ बेकबो बानायो। नै नैबेयाव बेक बानायबाय, जिखुनु एप्स खुलिनोबा। नैबायदि बिराद मोजां खामानि होदो। नै दाना जों बेखौ बेक बानायनो, बेक बानायना नायनोसै। नै दाना जोङो बेखौ जुदि ओरै साइडखै लांनोबा, स्क्रिनखौ ओरै साइड लांनोबा नै बेबायदि मोजां खामानि होयो। खिन्थु नैबे माउसआ सालायनो मोजां, आरो जुदि बेक बानायनोबा बेक बानायनो हाबाय। बेक सालायनो इजि। थिग बेबायदि जोङो गोरलैयैनो माउसखौ जोङो मबाइलाव कानेक्ट बानायनानै मबाइलखौ माउसजों सालायनो हायो। लोगोर बायनो नागिरोबा आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होगोन, लिंकआव थांनानै नोंसोरो बायनो हागोन। फ्लिपकार्टनि लिंकखौ फ्लिपकार्टआव 799 सोलिगासिनो। नै बेबायदि लोगोफोर, दाना जोङो मबाइलाव नायखांबाय, जोङो बेखौ डिसकानेक्ट बानायनोसै। डिसकानेक्ट बानायनोबा मबाइलनि ब्लुटुथखौ अफ बानायदो। बेनि उनाव जुदि बेखौ अफ बानायनो गोसोबा अफ बानायनो हायो, अफ बानायबाबो हारसिंनो अट'मेटिक अफ जागोन। लोगोफोर, जों बेबायदि गोरलैयैनो ब्लुटुथ माउसखौ मबाइलाव कानेक्ट बानायनानै गोरलैयैनो सालायनो हायो। लोगोफोर, भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब बानाय, लोगोसे लोगोफोरनो शेयार बानायफा। गोजोन्थों।